खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी दिनैनि समाव बयबो मिथिगौदि आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा साफ्रोमबो एमसिएलए आरो इएमफोरनि जा बेथन बे बेथनखौ 30% दाननायजों लोगोसे टिएडिएफोरखौबो 30% दाननायनि थांखि लाबाय आरो बे थांखि लानायनि सायावनो गिदिरथार सुंलु खालामदों इउपिपिएलनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा थारैनो नंगौ दिनैनि समाव मुलुगाव दावहाया सोलिगासिनो दं नाथाय हादोरनि मोनसेबो रायजोआव मोनसेबो काउन्सिलाव बेफोरबायदि इएमजिएम एबा मन्त्रि एमएलएनि सेलारि दाननाय जायाखै नाथाय बिटिसिआव सिगांग्रो थांखि लादों थोंजों आमेरिका इजराइलफोरनि गेजेराव जा दावहा जा इजराइल आमेरिका आरो इराननि गेजेराव जा दावहा जादों बे दावहाया थोंजों जोंनि बिटिसिआव इम्पेक्ट गोलैनाय बायदि बे समाव बिटिसि सरकारनिफ्राय 30% एमसिएलए आरो इएमफोरनि जा सेलारि दाननाय बेखौ नुना मोननाय जायो आरो बेखौ लानानैनो इउपिपिएलनि एमसिएलए दावबायसा बर' बिथांनि गिदिरथार सोंलु इएम एमसिएलएफोरनि बेथनखौ 30% बेथन दाननानै बबे हादोराव हरगोन बेखौ हाग्रामा महिलारियासो मिन्थिसिगौ थारैनो गिदिरथार सोंलु जाय एमसिएलए आरो इएमफोरनि 30% बेथन आरो टिएडिएखौ दानदों बै बेथन दाननायनि रांखौ माबे हादराव हरगोन एबा माबे हादराव हरखो आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथाङा थामहिनबा बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा अजद दैखांदों इउपिपिएलनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा थोंजों सोंथि खालामदों एमसिएलए इएमफोरनि सेलारि एबा बेथन दाननाय रांखौ माबे हादराव हरखो जेराव इजराइल इरान आरो आमेरिका बे मोनथाम हादोरनि गेजेराव दावहाया सोलिगासिनो दं बे दावहायाव माबे मोनसे हादोराव हरखो हाग्रामा महिलारि बिथाङासो मोनथिसिगौ होननानै सोंथि खालामदों एबा अजद दैखांदों दावबायसा बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला एमसिएलए आरो इएमफोरनि 30% बेथन दानखांनायनि उनाव आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बे दाननाय रांखौ एबा बेथन दाननाय रांखौ माबे हादोराव हरखो बेखौ माबायदि सोंथि खालामदों दावबायसा बर' बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादों আজিৰ পৰা একমাহমান আগত বিটিসি কাউন্সিলৰ এমচিএলএ সকলৰ যেটো বেতন মাহিলিক যেটো আমি সহজ ভাষাত যদি ক'বলৈ যাওঁ দৰমহা তাৰে 30% কাটিছে বুলি তেওঁলোকে কৈছে ইতিমধ্যে ইসি সিদ্ধান্ত লৈছে বুলি কৈছে ইতিমধ্যে আমি অৱশ্যে গম পোৱা নাই আমাৰ ফৰ্মেলি একো আমি গম পোৱা নাই আৰু তাৰ পিছত ইএম সকলৰ টিএডি হেতুকো কাটা হল বুলি বা কাটা হৈছে বুলি কৈছে হেতুকো আমি গম পোৱা নাই তো যিয়ে নহওক কাৰণটো তেওঁ কৈছে কি বিভিন্ন দেশত বা আমেৰিকা ইৰাণ বা বিভিন্ন দেশৰ মাজত যুদ্ধ চলি আছে তাৰ কাৰণে লগতে এই প্ৰভাৱৰ কাৰণে বিশ্বৰ অৰ্থনৈতিক যথেষ্ট শোচনীয় হৈছে বাই বস্তু বাহিনী দাম বৃদ্ধি পাইছে বুলি তেওঁ কৈছে তাৰ কাৰণে 6 মাহৰ কাৰণে এমচিএলএ সকলৰ 30% দৰমহা কাটা হৈছে বুলি এতিয়া অৱশ্যে তেওঁ স্পষ্টভাৱে কোৱা নাই 30% কাটি পেলে এমচিএলএ সকলৰ 30% কাটা দৰমহাটো কোনটো দেশত তেওঁ পঠাব আমেৰিকাক সহায় দিব না ইৰানক সহায় দিব না ইজৰাইলক সহায় দিব না কাক সহায় দিব এটো কোৱা নাই আৰু ডেভেলপমেন্ট কাম কৰিম বুলি কৈছে 30% মানে কাটা দৰমহাটো বা কমোৱা দৰমহাটো লৈ পেলাই এটো কেনেকা ধৰণৰ কাম কৰিব আৰু 46 এমচিএলএৰ 30% কৈ কাটা যেটো পইচা বা দৰমহা 30% কাটা এটো কিমান হ'ব আৰু এটো কি কৰিব কোনটো দেশত দিব এটো এতিয়ালৈকে তেওঁ স্পষ্ট কৰা নাই আৰু এটো স্পষ্ট কৰিলে ভাল হয় ৰাইজে বুজি পাব যেটো এমচিএলএ সকলৰ ওচৰত ৰাইজে আহে বিভিন্ন সমস্যাৰ কাৰণে বিভিন্ন সহায়ৰ কাৰণে আমি এতিয়া সহায় কৰিব পৰা নাই গতিকে এইখিনি কথাটো স্পষ্ট কৰিলে ভাল হয় বুলি মই ভাবো